खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 19 एप्रिल 2023 बारायजाय बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे खास्रि बिस्रि आरो दुखुनांथाव मुगैथाव जाथाय। बिहार रायजोनि सासे सुबुङा सिक्किम रायजोनि गेंटकआव सासे 11 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। दायनिगिरि दुथां सुबुङा 11 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ खास्रि बिस्रि जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायखौ लानानै आथिखालाव गोबां सावरायगासिनो दङ आरो दायनिगिरि दुथां सुबुङा पुलिसजोंबो एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथांनि मुङा जाबाय प्रीतम धर्म, 29 बोसोर बैसोनि। मोनसे गिथाव बाथाव जाथाय। हारियाना रायजोनि कार्नालनि ताराउरियाव गंसे माइ सौग्रा मिलनि बिल्डिंआ हरखाबै बायसिना गोलैसिननायाव मिलाव खामानि मावग्रा 4 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 20 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों। लोगोसे बे मिलाव गासै 150 सुबुंफोरा खामानि मावगासिनो दंमोन। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव गाज्रि थासारियाव फाहामथायगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। जोबथेसालियावसो नङा, गावथारखानांगौ। लामा ससेयाव गावथारनांगौ। मनीषा बर'खौ खास्रि बिस्रि बुथारग्रा दायनिगिरि देबाशिष करखौ जोबथेसालियाव सोआबालासिनो गावथारनांगौ होननानै मनीषा बर'नि न'खरनि मानसिफोरा गोख्रों दाबि खालामदों। मनीषा बर'नि न'खरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला बे जाथायनि सायाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया दासिमबो फंसेबो बाथ्रा बुङाखै होननानै गोथौयै दुखुजों फोरमायदों। आसाम सरकारा 24 घन्टानि गेजेरावनो हमनांगौमोन। बिथांमोना हमनायाव बहुत लेट खालामदो। बिथांखौ दा लोगो लोगोनो एनकाउन्टार खालामनांगौ। आं जोंनि न'खरनि सासे हिनजावसा थैदो, बिनि सायाव जोंहा बहुत दुखु दङ। बिथांखौ लोगो लोगोनो पुलिसा जेलाव लाङालासिनो लामायावनो एनकाउन्टार खालामनांगौ। बेफोरखौ एक्सुवेलि जोंनि गासैबो बर'ल' नङा, हारसाल' नङा, गासैबो सापर्ट खालामनांगौ। खारन बे जाथाया जोंनि न'आव दिनै जादों, मालायनि न'आवबो जागोन, नोंथांमोन नायग्राफोरनि न'आवबो जागोन माब्लाबा। जोंनि गथ'आ दिनै जेरै इयावहाय न' गारनानै न' बां इमान दुखियानि फिसाजो, बिथाङा इयावहाय साख्रि मावहैदों, गावनि बिनानावखौ लानानै साख्रि मावहैदों। बेयावहाय हिनजावखा खासे थानानै सेफटियाव जुदि बिथाङा साख्रि मावनानै न'खरखौ फिसिनो हायाबा मानि सरकार? जोंनि एक्सुवेलि बेबायदि जानाङा। बेयावहाय जोंनिल' नङा, गासैबो सुबुंफोरनिनो दाय दङ। गासैबो सुबुङानो बेफोरखौ नायनांगौ। लामा सामाफोराव बाय हिनजावखाफोरखौ बाय नायनांगौ, सापर्ट खालामनांगौ जोंखौबो दा। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।